Good morning. Sergaवनिफ्राय नै सेरगावनिफ्राय सोरांनाय लोगो लोगोनो मेगिनिफ्राय स्टार्ट खालामबाय जानायनिफ्राय ओरैहाय रुटि जागोन बिस्रा ओमफ्राय जाखांनानै आपेल बागानाव बेरायहैनोसै आपेल जानोसै आपेल लांसै आपेल बागानाव रिल्स लानोसै नायलांबाय था नोंथांमोना ओरैहाय दङ बिस्रा नै बिस्राबो होख्लायबा जानायानोथ' नोसका जादो दे अरनोनो हायाखै हनै खायलें खायलें जालायबाय जाना लागोनसै गोथावानो जादों बिराद दामदोंसो आरो बापरे ओरैनो बोलाबायदोंल' गोसो गोरबो अरायबो ओंखारो नै जाखांबाय जोङो फुरा जाखांबाय दा थांसैना बेस्थ' आपेल अखायनोसै आंनि हाथाइनि दाग गारबोजोबगोन आं आपेलाव आपेलाव ओमफ्राय मुलिल' सारदोंसै सेसखा डाइरेक्ट दुब्ला हा दिनैनि बे मेलाव नुजाथि फैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय दा दोंसे मेथाइ खननो नागिरदों मिस्टार ओइ बावगारबाय आं लिरिक्सखौनो बावगारबोदों मेंगोन बांद्राय खारनाङा तु गाइस नै एसे बेरायफैदों मा बुस्थुखौ नों आपेल लाया ओइलाय आपेला ओरै हाबलाय बे जों ओरैनो रेजर्ट खाथियावहाय दं नालाय बेयाव नायफैदों आरो दा बांसिनाव नायफैदों नै रेजर्ट खाथियावहा आपेल बिफां दं नालाय बेयाव फैदों गासिबो गोजौ गोजौआवसो दंलै आपेलानो मा बारजों सिरिनोलै सिरियालै नैलै आपेला नैलाय आपेला हा बबेयो बियो बे मा बुस्थुथाय मा बुस्थुथाय मिन्थियालै दिनैसो नुदों आंखो जायो खोमालै बेखौबो हा जायो खोमा आपेलथ' दोङो दोंनायालाय इलाय खाथि खाथियाव नै गोथांसो खोमालै आपेला इयो हा गोथांसो खोमा आपेलानो ब्रा गोथां फैद' थांसै हजों बुरजा थांसै एसे खम आं जायगाया बाहाय फुरा आपेल बागान गोजा नालाय ओइ नै किवि दोङो आपेल दोङो आया नासपति दोङो बापरे जि मानसि फैखायोना बेस्थ' मा मानसि नालाय माबाया इनफ्लुएन्सार सासेयाव 20 रां 20 ओमफ्राय भिडिअ लानो मोनो सोंदों मबाइलजों फट' लानो मोनगोन DSLR केमेरा सासेयावहा 300 ओमफ्राय बिदि मबाइलजों जेबो नङा ए हामसा बेस्थ' नालाय हामसै ओरै आपेल ओरै बिबार आं हाबलांसै दा आपेल बागान सिं ओरै नालाय बिबारा आरो बेखौ भुलावबो दादांखा सु गोजा सिसनु बायदि नुयो सिसनु नंगौना नङा मिथिया बिसिनिया जायो नालाय सिसनुखौ ओमफ्राय ओरै आपेल बागाननि बिहा गोथां जाद नामा बेस्थ' ओमफ्राय इयो गोजा खानो मोनगोन ना मोनानो खाखोमागोन आं ना सिसि केमेरा दोङो खानानै बेगाव लाखोमागोन ना खाजागौमोनलै होननांगौमोन नोङो जोङो रिल्स लायै खागोन ओमफ्राय जों बेखौनो बायनानै लांगोन होननानै बुंनांगौमोन नोङो नों मानि सिगाङाव बुंग्रासो आं बावगारबायना दा जों आपेल बागानाव हाबनोसै खानो मोनगोन ना मोना आं फिथाइखौनो मोननो अखाथारगौमोन बेस्थ' र' थांग्रोनि वाबबो थौदो बिदिब्ला एसां गरम सेरगावआव थै जि गोसोखांफिनबाय आङो टावांखौसो थांफिननो टावांआवनो मावहैनांसिगोनलै आं काप सुग्रा जागोन ओरै गोलोम बोथोरबा गोजोन थाहैसै गोजां बोथोरबा बिथिं फैफिनसै नै इयावबो दं बिबार बारिया फैनायनिबा दसे आं गायदोंमोन बे बिबारखौ आंना बांद्राय मोजां जायासै एसेल' गोबाव थानानै हारसिं थैलांबाय हा गुफुर नै दालिया
गिदिर गिदिरखा थ' आपेल सिङाव हाबैसै खानोबो मोना मानोबो मोना 20 थाखा टिकेट दानदों खमसे खम थाइसे खाहोनांगौ खालि ओरैल' बिलिद नांगौ दे मा जि मोजांमोन बियो खानो नाथाय खानोबो मोनानो खालि ओरै दांनानै ओरैल' खालामनो मोनोनो अयनाय थै थाइसे खानानै ख्रा अरनो बेहा बेलेग गोजाना आपेला मा बियो आपेला ओमफ्राय बे गोदैसो नामा बेस्थ' गोदैयालाय गोदै बेबो गोदै दुखुसो मोनबाय आं खानो धनुसखिया आपेल जानो होनगासिनो खानोनो मोनानो ओमफ्राय ओरै दांनोल' मोनो दांल' मोनो खादों पकेटाव सोदों ओमफ्राय नालाय एसेबां मोजां बियो साइजखानि साइजथार बिहा हा खावाखै बिदिनो जानोसै आं खानोबो मोना माथो धनुसखा Nham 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 ôi này खानो नेबाय थाखायो नालाय नेबाय थाखायो जोंखौ खागोन नंनानै अट'मेटिक नेबाय थाखायो ओंखायनो nham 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 उदै बुंलायलायबाय आरो ना लोगोफोर बै नेग्राया जोंनो खोन्थादों आरो खाथियाव फैदेरनानै डाइरेक्ट बुंखादों जोंखौ नोंसोरनि बर' मानसि हिन्जाव दख'ना गाननायमोन जों बादा होखानायमोन बेबायदि लानो मोना होननानै नाथाय मा खालामदोंनो बियो नंगौना नङा जायखिया आं खोन्थाना होनोसै आरो नोंसोरनि बर' हिन्जाव दख'ना गाननाय साइडथिं भिडिअ लानो थांबाय फट'ल' लानो थांबाय नाथाय मा खालामखो बियो खानानै अखाबाय भिडिअ लाबाय फट' लाबाय ओमफ्राय जों नुबाय बेखायनो स्ट्रिक खालामफिनबाय होननानै बुंदों आरो दा नंगौना नङा आं बुंनानै होबाय नंगौबा नंगौ बेबायदि खालामनो नाङा आरोना लासिं सिं जायो जोंखौ डाइरेक्ट बुंबायना नोंसोरनि बर' मानसि होननानै बेखायनो जों बोरैबा मोनदों आरो जायखिया बिदि खालामनाङा आरोना दा जोङो नायै दांनाय फट' भिडिअ लाबाय बिलिरबोबाय बेजोंनो गोजोनबाय आरो माथो खालामबावनो जेनेबा साननाय बायदि जायासै बेलेगनि रेजर्टफ्रावबा मोनगोन आरो खानो जानो बेयावबा मोननाय नङा जागौमोन खनसे मोजां खदामनानै थांसै मोजां खदामनो खनसे बहुत नायबाय नों थाथ'दो दे थ'दो अयनाय थ'दो बारदो मालाय धनुसखिया जि गाबनानै मोनजाबाय धनुसखा मोनजाबाय लोखि मोनजाबाय आयै जि गाबनानै मोनजाबाय बेहा नेबाय थाखायो नै माबायदि मोनखो फैना बिलिरनो मोनबाय धनुसखियासो मोनजाबाय मालाय गाबै थांसैथ' खुदुमनाय गोलाव लानाय रिल्स थाबायलाना आं बिबारखौबो दांनो मोनगोन ना मोना दांनो मोनगोन बिबारखौ खानो मोना गासिबो एखेसोथ' सेरनै लांसै ना 50 सेरनै लांसै केजियाव 50नो 50नि दोङो 100नि दोङो बिदि आरो बिबारालाय मोजां जोंथिं नुवा रे ना दङ आं नुफेराखै दालायखौ लांखोमागौमोनलां मोजांथार मोनजाबाय दा दासो मोनजादों बायनानै आपेल बायदि नुयो गोजा आपेल बायदि नुवा नै यहाँ लाग्रोसै दो ओंखाम उखैनो हाथारला मामा रिल्स लानायमोन रिल्स
ओंखाम जाखांनानै ससे फैनानै रिल्स लानायमोन दा थांबाय थानोसै आरो गाहायाव मोननैसो रिल्स लाबावगोन ने जोंनावलाय रिल्स लानायनि ओंखाम जानायानो खिनो ओंखारनानै ओंखाम जादों ओंखामखौनो जानो हायासै बेदरफोराव गब गब जानानै दा जोङो रिल्स लानोसै आरोबाव ओमफ्राय आपेलखौथ' नोगोद लाखाबाय जोङो 4.5 केजि लाबाय जोङो दा न'आव रानलायना जाहैनोसै टटेल 9 केजि बादोंब्रा 9 केजि बस्थायाव आरो जों फैबावगोन र' साननैसोनि उनाव फैबावगोन जोङो आपेलल' लांफैनो फैगोन जोङो सोरनोबा नांगौबा खोन्थाहर जिपेआव फैसा सोना हरखा ट्राक लाना फैगोन आङो र' लाबावनोसै रिल्स आरामसे भिडिअ लाफैनो हायोमोन माथो जोङो आदा लोगो मोनदों गवालपेटानि आदा जोंहाय खेथि खालामफैयोनो जि गाहायनिफ्राय गोजौ मानखोबो बान्दा कबि है भाई बान्दा कबि बर'सो अखा फ्रि फ्रि थाइफ्रिदों थोबनाय गैया माथो नै अखा फैदों ना मा बुस्थु फट' मोनसे फै नामा हा नै बान्दा कबिखौ लाना फैबाय मालाबा फैबाथाय फैगोन र' लानो फैबाथाय बेरायनो नै रायजोफोर फुरा दायो मैगं रानगासिनो नै मैगं रानगासिनो दे फाटाफाटि सुदो थांनांगौ टाइमा 4ता जाबाय नै फुरा रानगासिनो बा जोंबो मैगंखौ रानखांनानै ब्ल'नोसै खालाक्टांनि सिगाङावहा खालाक्टां मोनहैसिगोन अखाया माइसा फ्रि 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 फैबाय हादोंब्रा ना जोंखौ खालाक्टाङाव थालां नासो बुंगासिनो नामा बोथोरालाय थालाङा रेनकट पेन के भी जाना पड़ेगा थ' गाबोन माने आंहा प्रग्राम दङ बेनि थाखाय आङो थांथारनांगोन जाबाय जाखो